100% सेथि थाखो मावथांखिनि जोहै गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाय मावबादा बेखेवदों। चिरां जिल्ला खुंग्रि बड'लेण्ड एकाडेमि फरायसालि सामलाय जौगाखां आफादनि बानजायनायाव 100% सेथि थाखो मावथांखि जोहै बड'लेण्ड एकाडेमि फरायसालियाव फरायनाय थाखो 8 निफ्राय 10 थाखोनि फरायसाफोरखौ लानानै गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाय मावबादाखौ बेखेवो। बे हाबाफारियाव खुंग्रि बड'लेण्ड एकाडेमि फरायसालि सामलाय जौगाखां आफादनि आफादगिरि बिरदाव मुसाहारिया मा फोरमायखो मिथिना लानि। फुंबिलिनि बयनिसिम खुलुमनाय जासिबाय। देग्लाय 2026 आरो 27 मायथाइनि थाखाय बड'लेण्ड एकाडेमि फरायसालि सामलाय जौगाखां आफादनि बानजायनायाव जे जुलाइ दाननि जे 1 दान जोंहा बे गरम बन्द'आव जोङो बड'लेण्ड एकाडेमियाव फरायनाय फरायसाफोरखौ लानानै जोङो बेसेन नाङै फोरोंथाय जोंहा मावबादा बे मावबादाखौ जोङो दिनैहाय बेखेवबाय आरो बे बेखेवनायनि गेजेरजों जोङो बेखौनो आसा आरो मिजिं खालामदों जोंनि साफ्रोमबो फरायसाफोरा जाहाथे नैबे गरम बन्द'आव ओरैनो थायालाबानो जोंनि नैबे गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाय बादा बे बादायाव जाहाथे बयबो बाहागो लाफैगोन आरो जोङो बेखौनो मिजिं खालामो जाहाथे साफ्रोमबो फरायसाया जाहाथे नैबे दान मोनसेयाव जिखिनि आयदा जोङो दिनैहाय गोरलै सानखान्थि गोरलै बिगियान आरो जोंहा इंराजि रावखान्थि बे मोनथाम आयदानि सायाव जोङो फोरोंथाय होनो सिगांदों। थाखो 8, 9 आरो 10 बे गासै फरायसाफोरखौ लानानै जों बे हाबाफारिखौ जोङो लानो सिगांदों आरो जोंनि बड'लेण्ड एकाडेमि फरायसालि सामलाय जौगाखां आफादनि मोनसे गिदिर थांखिया बेनो जे 100% सेथि थाखो मावबिथांखि। दा बेनि गेजेरजों जोङो साफ्रोमबो फरायसाखौ जाहाथे फैबाय थानाय समाव जिखि आनजादानो जायाथों मानो जाहाथे बिथांमोना गाव गावनि गोख्रों नाजानाय बावसोमनायनि गेजेरजों जाहाथे बिथांमोना सेथि थाखोआव जाहाथे उथ्रिसार जानो हायो बेखिनिखौ जों मिजिं खालामदों आरो जोंनि थांखिया जोंनि लुबैनाया बे जाहाथे जोंनि साफ्रोमबो फरायसाफ्रा जाहाथे अखाफोराव थांनो सिमां नुयो अखाफोराव थांनो हायाब्लाबो जाहाथे बिथांमोना जोमैसिम थांनो हायो आरो जोङो बेखौनो खावलायगोन जे जोङो जोंनि थांखिया जागोन प्रेसिडेन्ट जानाय भारतनि हादरगिरि जानाय जोङो भारतनि हादरगिरि जानो हायाबाबो भारतनि गाहाय मन्थ्रि जों जानो हायो भारतनि गाहाय मन्थ्रि जानो हायाब्लाबो जोङो रायजोनि गिबि मन्थ्रि जानो हायो आरो बेबायदि थांखिखौ लानानै जाहाथे जोंनि फरायसाफ्रा आवगायगोन बेखिनिखौ जों मिजिं खालामगोन आरो फैबाय थानाय समाव जाहाथे साफ्रोमबो फरायसाया गोख्रों नाजानायनि गेजेरजों गावखौ बावसोमनायनि गेजेरजों साफा जाफुंसार फरायसा जानो हायो बे थांखिखौ लानानै जोङो जेब्लाबो बिथांमोनखौ जोङो खावलायबोबाय थादों आरो आसा मिजिं खालामो जाहाथे नैबे दानसेनि गेजेराव जिखिनि आयदाखौ जोङो फोरोंथाय होनो नाजादों बे फोरोंथाय होनो नाजानायाव साफ्रोमबो फरायसाफ्रा जाहाथे रेगुलार जायो आरो जिखिनि आयदा फोरोंगोन बे आयदाखौ जाहाथे मोजाङै सोलोंनानै फैगौ आनजादाव जाहाथे मोजाङैनो लिरनो हायो बेखिनि बाथ्राफोरखौ जोङो बिथांमोनखौ खावलायदों आरो आसा मिजिं खालामो नैबे बड'लेण्ड एकाडेमियाव फरायनाय साफ्रोमबो फरायसाफ्रा जाहाथे नैबे दान मोनसेयाव जाहाथे मोजां गोसो मोजां देहा लानानै जाहाथे बे दान मोनसेखौ नैबे गोलोम बोथोरनि फोरोंथाय जे मावबादा बे मावबादायाव जाहाथे बाहागो लानानै जाफुंसार खालामनो हागोन आं बेखौ मिजिं खालामो।